चिरां जिल्ला टुक्राझार बियो माने सभा जागासिनो दं बेवहाय एनुवेल सभा मा सभा जों फै नायनानै लानो जायखिजाया आं नोंथांमोननो सभा जागोन जायगाखौ देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबेजों बेंटलनिफ्राय फैगोन नैबे लामाया बेंटलनि जायखिजाया दा नायलांबानो जाबाय आं देखायलांगासिनो दं नोंथांमोननो जों दा सिङाव हाबलांगासिनो दङ नायलांबानो जाबाय। नैबेनो गेटआ जों दा गेटनिफ्राय हाबलांसिगोन सिङाव नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर। नैबे लामाजों जों हाबगोन बै सिंसिं हाबनानै नायगोन जोङो माबायदि नायलांबानो जाबाय लोगोफ्रा। थांफिननांगौ गेटआ नैबेनो नैबे लामानिफ्राय साजायलांखादों नै मालाय बिराद समायना साजायदों बायदि मोनदों आं। सिङाव जों दाबो नायथ'वाखै सिङाव नायगासिनो दङ ओइ हरैहाय लामाया नोंथांमोना नायलांदो सिङाव गासैबो नायजोबगोन जे आंनि भिडिअनि थ्रुयैनो नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि। नैबे जायगायावनो नै आं सफैबाय नोंथांमोनाबो नायलांनो हागोन नैबे एरियायाव जागासिनो दङ। नैबे बेनारा नै बिसिनि बिराद मोजां साजायदों लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन। बोसोरफ्रामबो बेबायदिनो खालामो माने बे सभाया माने 97 बोसोर जाबाय 100 बोसोर जानो बोसोरथाम नांबावगौ नामा 100 बोसोर जानो बोसोरथामसो नांबावगोन आरोखि दा 100 बोसोर जानो बेयो बोसोरथाम नांबावगौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै साजायनाया बिराद मोजां साजायदों नैबेलाय गासैबो देखायलांजोबबाय नोंथांमोना नायबानो जाबाय। खाथियाव थांनानै देखायगोन आं बाव नैबाव खाथियाव नायनि जोङो नोंथांमोना नायलांनो हागोन। नैबेलायनो बिराद मोजां साजायदों नायनाया नैबे बेनाराव नोंथांमोना नायना लादो ओरैबो नायलांजोबगोन जों। नैबे खबाइ जेखाइ लानानै नै बिराद मोजां साजायदों नायबानो जाबाय बिराद समायना। नै दानि जुगनि आइजोफ्रासो माने बेबायदिनो ना बारा गुरबांला नामा मिथिला जायखिजाया नोंथांमोना नायलांबावदो। नै नैबाव दै गनाय होदों बिराद मोजां मोजां साजायदों नायलांबानो जाबाय। बे टुक्राझार एनुवेल कनफारेन्सनि नायदो नायलांबानो जाबाय नोंथांमोना। टुक्राझार बियो लोगोफोर टुक्राझार एनुवेल कनफारेन्स 97 इयार्स जाबाय दिनैसिमाव 100 बोसोर जानो बोसोरथाम नांबावगौ। साजायनायफोरखौ नायनो फै ओमफ्राय दा बिराद मोजां साजायदों बिराद समायना नायलांनो हागोन। बैयाव आलासि जिरायग्रा नङा बियो नैबाव आलासि जिरायग्रानि मालाय बिराद समायना समायना बानायदों नायलांदो। होमबा जों बैयावबो थांनि नायलांबानो जाबाय। गथ'फोर जिरायग्रा हनै बैयो मोजां ने साजायनायफ्रा मोजां जादोंना देग्लाय मोजां जादों बिराद मोजां देग्लाय साबसिनै साजायदोंथ'। नांगोल जुंगाल बानलायनाय नै दासो दानि मानसिफ्रासो बारा हालेवला नामा खालि ट्रेक्टरल' सोयो माथो। नैबावबो नायनि जोंहा गायहेन उवाल लालायनाय नै दानि मानसिफ्राथ' आइजोफ्रा माइखौनो सौला खालि मिलावल' सौहैयो मिथिला होनदों दाना नैबे गायहेन उवाल लालायनाय नै मालाय बिराद मोजां साजायदों नायनानै ला। नै साजायनाया नायलांनानै ला बिराद मोजां साजायो बिबारफ्रा नै आरो हरैबो बिराद मोजां साजायदों नायलांजोबनो हागोन नोंथांमोनहा। बेबा मा साइजनिथाय आंथ' मिथिनो रोंला लोगोफ्रा कमेन्ट लिरदो
मानि थाखाय गंदों बेबा आंथ' बुजिला मोजाङै नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय बिराद मोजां बानायदों नै नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय जायखिजाया भिडिअखौ नायलांजोबबा बुजिगोन बै सिगाङावबो थांगोन आङो जायखिजाया बिराद गिदिर एरिया बियो साबेसे जिरायजानायनि केपासिटि आंबो मिथिया जायखिजाया नोंथांमोननि सिगाङाव आं देखायहरबाय नायबानो जाबाय जायखिजाया नायनानै लादो लोगोफोर दै माने बे 97 एनुवेल कनफारेन्स श'आ बियो बोसोरफ्रामबो जायो माने 100 बोसोर जानो बोसोरथाम नांबावगौ 100 बोसोर जानो बोसोरथामसो नांबावगोन बिनि थाखायनो बिथांमोना बिराद समायना रमायनायै बानायदों नायलांबानो जाबाय साजायनायफोरखौहाय बिराद गुवार पेन्डेल नोंथांमोननो आं जुमाव देखायनि नायबानो जाबाय नैबेनो नै साजायनायफ्रा नायलांदो मोनायावसो माबागोनदां बेखौहाय आंबो मोजां मिथिजोबला जायखिजाया नोंथांमोननि सिगाङाव आं देखायबाय बे टुक्राझार मिसनाव बेबायदि सभा जागासिनो नोंथांमोनाबो आंनि चेनेलनि थ्रुयै नायलांनो हागोन आरो बाखिखिनिखौ आं देखायबावगासिनो दं देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे जिरायग्रा हल बियो नायलांबानो जाबाय नै बिराद गिदिर एरिया अच्छा आदा बे सभाया मालानिफ्राय जागोन दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय दा औ ओमफ्राय बे बोसोरफोरनि मोनानिफ्रायनो मैया थांनाय मोनानिफ्राय आच्छा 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 ओमफ्राय माला जोबगोन बियो सभाया समबाराव जोबगोन नङा होमबा दे औ आच्छा आच्छा औ औ औ औ औ इसोरजों बासायजानायनि थाखाय नङा होमबा दे थेंक इउ जों दाना ओंखारलांफिनसिगोन गेटजों नोंथांमोना नायलांबाय थाबादो आरो आं दस्रायाव देखायनो सेस्था खालामगासिनो दङ आरो दस्रायाव दंबायो मोजां मोजां साजायनायफ्रा नोंथांमोना नायलां होमबा जों गारबोबाय नैबेखौ नायबाय जों दाना गेटजों ओंखारफिनबाय दस्रायाव नायबावनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे नै थेंक्स लिरदों माने ओंखारलांनायनि थाखाय जायखिजाया सानथामसो दंबायो मैयानिफ्राय लानानै माने दिनैथ' 10, 11, 12 तारिख समबाराव जोबहैगोन बे सभाया नोंथांमोना सोरबा सोरबा नायनो गोसो दंबा फैनानै नायफैनो हागोन बयखौबो खावलायहरबाय मानो होनोबा देग्लायनि सभाया बिराद समायना रमायनायै साजायदों नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअनि थ्रुयैनो नुलांखाबाय नोंथांमोना नायनो सोरबा इन्टारेस्ट दंबा नायफैनो हागोन बयखौबो खावलायहरबाय आंनि बे भिडिअनि थ्रुयै बेजोंबो साजायजोबदों नै बिराद गोलाव नायलांबानो जाबाय जायखिजाया नोंथांमोना आं हरैबो देखायहरनो सेस्था खालामगोन जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे आंनि भिडिअनि थ्रुयै क'क्राझाराव बोसोरफ्रामबो बेबायदि सभाखौ खुंबाय थायो बिनि थाखायनो आंबो देग्लाय आरो फैबावनाय जादों भिडिअनि थाखाय जाहाथे नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि थ्रुयै नुलांबाय थायो नोंथांमोना नायलां जायखिजाया एरियाखौबो आं नोंथांमोननो देखायहरगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय एरिया नैबेबो नै बिराद गिदिर एरिया क'क्राझार एनुवेल सभा जाबाय थानाय जायगा बियो एरिया बिराद गिदिरथार नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओरैनो गासैबो बे बाउन्डारिजों क'क्राझार मिसननि बाउन्डारि नोंथांमोना नायलांनो हागोन आरो ओरैबो नै नायलांजोबबानो जाबाय नैबेबा मा न'थाय आंथ' मोजाङै मिथिला जायखिजाया बे सिङाव हाबनो सेस्था खालामनि र' देखायनो जायखिजाया लोगोफोर आं नैबे रुमावबो हाबगासिनो दङ जायखिजाया बे आलासि रुम नोंथांमोननोबो देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे नै लाइट गैया एसे खोमसि नुदों अब्लाबो नोंथांमोना देखायबाय आलासि रुम बियो गोजाननिफ्राय फैनानै जिरायफैयो जायखिजाया नोंथांमोननि सिङाव देखायबाय
नैबे पेन्डेल खोंनाया जाहैबाय माने गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै बहाय देरा लुनानै थाफैदों सबानि थाखाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबाव दै गग्रा होदों नै माने ओंखाम जानानै बेयावनो आखाइ सुफैगोन। ओंखाम जानानै आखाइ सुनायनि थाखाय सुबिदा खालामनानै होनाय जादों। हरै पेन्डेल लुनायाव जों हाबलांगासिनो दङ आङो नोंथांमोननो देखायहरनो थाखाय। जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय पेन्डेल सिङाव हाबहैगोन। मा गामिनि आदा बियो? मा गामिनि आदा? जियागुरि। दे सबाया माला जोबगोन ओरैनो? समबाराव जोबगोन ना? अ दे गोजोन्थों होनबा दे। नैबे देरा लुनायाव आं थांनानै नोंथांमोननो देखायजोबगोन माने बबे बबे गामिनिफ्राय थाफैनाय दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बबेनि इयो? बोरसेरा। दे सबाय जानो थाफैदों ना? ओंखाम जाबाय? दे मोजां जानांगौ लोंनांगौ थांनानै थानांगौ ना? जायाबाबोथ' जाया नङा होमबा? दे जायखिजाया लोगोफोर बे पेन्डेलाव हाबनानै आं सासे सानैनाव सोंबाय गावबागाव गामिखौबो खोन्थानानै लाबाय। जायखिजाया आं बारा दिनैहाय देखायजोबनो हानाय नंला लोगोफोर। जायखिजाया उनाव आं देखायबावनो सेस्था खालामसै आंनि भिडिअनि थ्रुयै। जायखिजाया आं नोंथांमोननो मोनसे जायगा देखायबावगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे नुनाया जाहैबाय बेहाय मोसायोनो मोसाग्रा स्टेज बियो। नैबावनो मोसाहोगोन नायलांबानो जाबाय। जायखिजाया आं देखायगासिनो दङ नोंथांमोना नैबे स्टेजआ नै मोजां नायना लादो। बावनो मोसायो जाहैदों मोनायाव माने। जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअनि थ्रुयै। आं नैबे पेन्डेलावहाय मा होनाय जायो बेखौ माखासे गेदेर गोलाव सुबुंफोरनिफ्राय सोंना लानि। बे हटेल ना आदा? हटेल औ आदसा बेंटल मन्दलिनि ना? केम्प आरोखि बे ना थायो मानसि ना? आदसा दे गोजोन्थों होनबा दे। ओंखाम जादों नामा? ओंखाम जादों? माथो गामिनिलाय? नर्थ बाथाबारि ना? सबाय जानो फैदों ना? दे मोजां। माला जोबगोन सबाया ओरैनो? रबिबार मोनाबिलि सानथाम ना? दे होमबा गोजोन्थों दे। नैबे अन्थाइबारि गामिनिफ्राय नै बिसिना अन्थाइबारिना माने पेन्डेला बेनो। अन्थाइबारिनिफ्राय पेन्डेल खोंनानै थाफैनाया नै नायलांनो हागोन जोंनि गामिनि रायजो राजा नोंथांमोन। अन्थाइबारिया नैबाव थाफैदों नै सबाय जानो थाखाय फैदों बयबो। मा दै रोगादों नामा नोंलाय? सबानि नै मालाय सबायाव थाफैनानै दै रोगागासिनो दं बाल्थिंजों बाननानै। दे मोजां जादों दे। गिर्जाया नै बेवहाय दङ नै गिर्जाखौबो नोंथांमोननो देखायहरबाय। गिर्जाया गिदिरथार मालाय बिसिना। दे आं दा ओंखारलांफिनसिगोन लोगोफोर। जायखिजाया आं भिडिअखौ लाजोब्बाय माखासे खना खनला जायगानिखौ आं लानो हाथ'वाखै। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो उननि आपडेटआव होगासिनो दङ। नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। सबाय जाग्राफ्रा दासो फैगासिनो दङ लोगोफोर। मानो होननानै बुङोबा आं भिडिअखौ एसे फुङाव खालामबाय बिनि थाखायनो नोंथांमोना होंगो दोंगो मानसिखौ नुवाखिसै। दा दसे उनाव जागोन मानसिया। जायखिजाया उननि आपडेटआव आं होगासिनो दं नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर। दा सान्दुंआबो बिराद गोसाथारनो नायनोनो हाया माने भिडिअआवबो बारा मोजां जानो नागिरा बिदि सान्दुं दुंबा। ओंखायनो आं भिडिअखौ दोनथ'सिगोन। बेखौनो बुंनानै आं नोंथांमोननिसिम गोजोन आरो खौसेथिखौ जासिहरबाय। बयनिसिमबो गोजोन्थों।